गिबियावनो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। दा आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनि फरायसानि न'आव दङ। बे फरायसानि मुङानो जाबाय राजेश बसुमतारी। दा बिथाङा HSLC आनजादाव 95.5% लानानै उथ्रिसारनो हादों। बिथाङा अल आसामनि बर' बिजोंनि गेजेराव सेकेन्ड टपआव दङ। दा बिथांनिफ्राय जोङो फंनैसो खोथा मिथिनो थाखाय बिथां राजेश बसुमतारीनि न'आव फैनाय जादों। दा गिबियावनो आं बिथां राजेश बसुमतारीखौ जोंनि बड'लेण्ड खौराङाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। खुलुमबाय। दा फंबाय, नोंथाङा बे HSLC आनजादाव 95.5 मोननानै नोंथाङा नोंथांनि गोसोखौ माबायदि मोनदों? आङो 95.5% मोननानै गोजोननाय मोनदों, नाथाय बेनिख्रुइबो साबसिन हामसिन मोनबावनायबा एसे गोजोननाय मोनबावगौमोन। नोंथाङा बे आसामनि टप 10नि मासियाव गोग्लैनो थाखाय 10 मार्क नांबावगौमोन। बेवहाय 10 मार्कनि गोनांथिनि थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ माबाफोर फिल खालामदों नामा? बेनि थाखाय आं जेबो फिल खालामाखै। जानांगौआ जाबाय, बेखिनियानो। मोननांगौखिनिखौ आङो मोनबाय, बेखौ आरो थांखांनायखौथ' मोनफिना, बेखिनियानो। नोंथाङा बे HSLC आनजादाव 95.5% मोननो हादों। बे मोननो हानायाव नोंथाङा बेसेबां घन्टा फरायदोंमोन सानसेयाव? सानसे हिसाबाव ओरैथ' हिसाब थाया, नाथाय थेवबो 12-13 बेखिनि घन्टा फरायोमोन आं सानसेयाव। नोंथाङा दा बबे कलेजाव एडमिसन लानो थाखाय साखाफारा जानानै दङ? लानाया खाथियावनो लागोन। कलेजआ ओरैहाय डिसाइड जायाखै, थेवबो बरमायावनो लागोन होनना सानदों। दा नोंथांनि फिउचार प्लाना मा? फिउचार प्लाना आङो HSखौ साइन्स स्ट्रिमाव फरायगोन। बेनि उनाव मेडिकेल लाइनाव थांनो ट्राइ खालामगोन। दा नोंथाङा दि HSLC आनजादाव 95.5 मार्क मोनदों, बेवहाय नोंथाङा सोरखौ क्रेडिट होनो सानो? क्रेडिट हिसाबै फार्स्टआवनो आङो आंनि पेरेन्टस, बेनि उनाव आंनि प्रिन्सिपाल सार, बेनिफ्राय टिचिं स्टाफ सार मेडाममोन, बेनि उनाव आरो जोंनि मेदाघाट दखरा एबसुनि सारमोन आरो डिस्ट्रिक्टनिबो सारमोन। बिथांमोनाबो गोबां एडभाइस होदोंमोन। बिथां सारमोनाबो न'आव फैनानै गोबां एडभाइस होफैदों, सुबुरुन होफैदों। बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बिथांमोनखौबो आं क्रेडिट हिसाबै, बिथांमोनाबो आंनि फरायनाय एडभाइसआव गोबां हेल्प होदों। सारमोनाबो स्कुलावबो फैदों आरो न'आवबो फैदों। आरो बेनि गेजेरावनो जोंनि स्कुलनि सारमोनाथ' फैबायानो थायोमोन, माने खबर लाफैबाय थायोमोन फरायनायफोरखौ, आरो मायबा गोनांथि जायो नामा, मायबा साबजेक्टआव मायबा गोनांथि दं नामा, बेफोरखौ गासैखौबो सारमोना बेयाव गोबां हेल्प होदों। दा नोंथाङा इयुन जोलैनि फरायसाफोरखौ मायबाफोर मेसेज होनो सानो नामा? मेसेज हिसाबै मेसेज होनो सानो, बेनो जे जुदि स्टेन्ड नङाबा मोजां पार्सेन्ट लानानै पास जानोबा फार्स्टनिफ्रायनो हार्ड लेबार खालामनांगौ। बेनि अनगायैबो आरो गोबां नाजानाय थानांगौ। गासै साबजेक्टआवनो क्लियार जाजोबनांगौ। आरो बेखिनियानो। आरो इयुन जोलैया आंनिफ्राय साबसिन हामसिन पार्सेन्ट लाना पास जायो, बेखौनो आङो गासैखौबो आसा खालामो। नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय। लोगोसेनो बड'लेण्ड खौरांनि न'खरनि जानानै आं नोंथांनिसिम आरो खनसेबाव साबायखर बावहरनाय थाबाय। जाहाथे नोंथाङा इयुनाव सासे गेदेर सुबुं जानो हायो आरो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो। गोजोन्थों। बे समावनो जोंजों लोगोसे दङ राजेश बसुमतारीनि बिफा दिपेन बसुमतारी। दा बिथांनिफ्रायबो जोङो फंनैसो खोथा जों मिथिनानै लानि। दा नोंथाङा नोंथांनि फिसालाया दि HSLC आनजादाव 95.5 मार्क मोनदों, बेवहाय नोंथाङा मा फिल खालामदों? फिला ओरैनोब्ला थिगैनो दङ, नाथाय माने टप 10नि भितराव माने हाबथारनांगौमोन आरो बेखिना जोंहा मोनसे गोसोआव माबा थाबाय आरो माने दाउट थाबाय। जेनेबा दुखु मोनदों आरो ना? दुखुआ थिग मोनाखैब्लाबो बिदिनो जाहैबाय। एक्सुवेलि माने इसेयावनो थालांबायना। दा नोंथाङा नोंथांनि फिसालाखौ इयुनाव मा जाजानो लुबैयो? दाथ' जोङो सानदों इथ' साइन्सआवनो फरायगोन, साइन्स स्ट्रिमाव फरायगोन। बेनि उनाव माने आजिखालिथ' बहुद टेस्ट जायो, बिनि भितराव बबेखि थांनो हायो। बांसिन मेडिकेलाव इन्टारेस्ट दङ, हायोब्ला गाव मोजाङै नाजानांगोन।
नाजाब्लासो मोनगोन दा जेरैबायसाय इसेनि थाखाय थालांबाय उनाव जाहाथे बिदि थालाङा बियो बिनि थाखाय जाहाथे गाव नाजायो बेखौनो आं आसा खालामो। नोंथाङा नोंथांनि फिसालाया दि HSLC आनजादाव 95.5 मार्क मोनदोंमोन बेवहाय नोंथाङा गार्जेन हिसाबै फिसानि सायाव बेसेबां हेफाजाब होदोंमोन? हेफाजाबा माने आं जिखिनि नांगौ मुवा फरायनायनि थाखाय जिखिनि जगार बेखिनिखौ आं हानायखिनिखौ होदों आरो जिखिनि एडभाइसआ माने स्कुलनिफ्राय जिथु माने प्रिन्सिपालनिफ्राय क्लास टिचारनिफ्राय आरो लोगोसे बेयाव बांसिन मदद होदोंमोन माने बिसोरजों लोगोसे थाफानाय जि पेरेन्टस माने साइन्स टिचार बिन'द रामसियारि बिथाङा बहुतखिनि माने माबा खालामदोंमोन हेल्प खालामदों माने हायि चेप्टारफोरखौ फोरोंदों गावसोर फरायसालिनि अनगायै थांनायनि अनगायैबो माने हम माबा हिसाबै टिचार स्टाइलाव बिनि अनगायैबो माने स्कुलाथ' फोरोंदानो बिसोरखौ माने स्कुला जथेस्थ' माने बाथौ आश्रमखौ जों माने साबायखर होनांगोन माने हानायमानि थालांनाय चेप्टारखौ बिसोर हम भिजिट खालामनानैबो माने फोरोंना होदों आरो माने गुबुनावबो बिसोर दैदेनदों बे माने जों माने जिहेथु बाथौ आश्रमनि जिथु प्रिन्सिपाल बिथांखौ जोङो माने हाजासे साबायखर होनांगोन आरो बे बेलायाव माने इसेनि थाखाय माने थालांदोंबाबो टप 10 हाबनो हायाखैब्लाबो बहुद माने जुर होदोंमोन। दा नोंथाङा जोंनि बर' गार्जेनफोरनि बे बर' गार्जेनफोरनो मा बोसोन होनो सानो? बर' गार्जेनफोरनो जाहाथे गथ'फोरखौ थिग बिदिनो अलप मोजां फरायसालि नायनानै गथ'फोरखौ होयो अलप केयार लायो माने जों नुबोदों जि माने बर'आ माने टप 10 हाबनोनो हाया एबार नाजाबाय बुहुद जोंनि फालनिफ्रायबो आरो आं खोनानो मोननायाव गोबां बिदिनो फरायसालिफ्राबो नाजादोंमोन नाथाय इसेयावनो थालांबाय थायो बिनि थाखाय जाहाथे गुबुन गार्जेनफोरा आरो माने बांसिन जुर होयो जोंनिख्रुइ जाहाथे लानो हाथारो जायगाखौ टप 10नि जायगाखौ बेखौ आं माने सानो आरो माने बुंनो माने गोख्रों जाहाथे राहा लायो बर' गार्जेनफ्रा जायफ्रानोखि माने माबायो जोंथ' मिडियामखौ माने बर' बिजोंखौ जेरै हायो गोजौआव लांनो थाखायनो माने बर' मिडियाम फरायहोदोंमोन आरो हानायमानि मुं खालामनो माने सेस्था खालामदोंमोन। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम।